बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना दिनै नुबाय हाग्रामा महिलारिया that means BPF पार्टिया UPPL खौ जोगारनानै NDA एलायन्सआव एन्ट्रि खालामबाय आरो MLA चरण बर' बिथांखौ मन्त्रि बिबान होबाय। BJPया गावनि सरकाराव हिमन्त बिश्व शर्माया गावसोरनि सरकाराव मन्त्रि बिबान होबाय, मन्त्रिनि दायित्व होबाय फैनाय 6 दाननि थाखाय। आरो बे मन्त्रि बिबानाव थानानै बिथाङा खामानि मावलांनो मोनसिगोन। That means थारैनो BPFआ NDA एलायन्सआव एकदम नारा नाथा हाबमारबाय आरो। दा UPPL नि थासारिया मा जागोन बेखौ मिथिथ'आ। दासिम UPPLआ NDA खौ नागारनानै मानो ओंखारबोआखै बेखौबो आं बुजिया। मा आन्डारस्टेन्डिं दं सिङाव मिथिथ'आ, नाथाय बिथांमोना दासिम ओंखारथ'वाखै। That means दासिम BPF आरो UPPL मोननैबो दंथ'यो दासिम आरो। फर्मेल दासिम फोसावाखै जे UPPLआ इनिफ्राय ओंखारनाय। आरो चरण बर' बिथाङा दिनै समायखिरा लाबाय, मन्त्रि हिसाबै समायखिरा लाबाय। मिथिनाय बादिब्ला केबिनेट रेंक that means केबिनेटआव बिथांखौ लादों, केबिनेट मन्त्रि हिसाबै लादों निश्चय। स' बिथाङा दिनै मन्त्रि जामारबाय आरो बर' जातिनि थाखाय बे मोनसे गोग्गाथाव सानबो, मानोना आरोबाव सासे बर' सुबुङा दिनै मन्त्रि जाबावनो हाबाय। बबेखानि बेनि आन्दोनि पलिटिक्सआ मा बेखौ जों बुंबाय थाला, नाथाय सासे बर' सुबुङा आरोबाव मन्त्रि जाबावनो हाबाय, बे बाथ्राया सैथो। दा UPPL आरो BPF बे मोननै पार्टिनि गेजेराव जि क्लेश गोरोबलायि बेखौ जों थारैनो नुसिगोन। हिमन्त बिश्व शर्माया गावनि आखाइ फारनैजों बे मोननै पार्टिखौ लानानै माबायदि खामानि मावनो नागिरदों बेखौ समा खिन्थागोन। 2022 मायथाइयासो जाबाय आसोल। दिनै हाग्रामा महिलारि सारा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना थारैनो नुदों। गिव एन्ड टेक, बिथाङा दिनै गिव एन्ड टेकनि बाथ्रा बुंदों जे जुदि माने बिसोरखौ NDA एलायन्सआव लायो UPPLखौ आउट खालामनानै बिसोरबो माबा मोनसे होगोन BJPनो। बे जाहैबाय मा सानै EM होगोन आरो सासे डेपुटि स्पिकारखौथ' फोसावखाबाय नोंथांमोना खोनादों। दा BJPआ सानै EM मोनसिगोन। That means साथाम मानसिया BJPनि साथाम MCLA बिबान मोनसिगोन। सानै EM आरो सासेया डेपुटि स्पिकार। डेपुटि स्पिकारासो नोंथांमोना मिथिखागौ। स' बिथाङा मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा बुंदों, माने होगोनल' नङा लागोनबो। माने BPFआ ओरैबायदि मोनसे पार्टि, होनोबो रोंगौ लानोबो रोंगौ। दिबाव जाने लबाव जाने, 1 टाका দি पेलाय 2 टाका लवा मानो, बेबायदि माने टार्म सापर्टिंनि बाथ्रा बुंदों बिथाङा। That means बिथाङा मोनथाम हेगारसिगोन, निश्चय बै इलेक्सनाव सापर्ट खालामसिगोन आरो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव ST होनायनि बाथ्राबो बिथाङा बुंदों जे दिनैसिम BPF पार्टिया 6टा जनगोष्ठीनो ST होनायखौ सापर्ट खालामबोदों। बे बाथ्राखौ दिनै फिन बिथाङा रिपिट खालामदों आरो BJPआबो बे रावखौनो बुंबाय थादों। That means हाग्रामा महिलारि बिथाङा BJPनि रावखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों। दा मोननैबो पार्टिया मोनसे जाबाय नालाय बेवहाय गिव एन्ड टेकआ थासिगोन। BJPआ जाय रावखौ बुङो बेखौनो बिथाङाबो बुंसिगोन, नङा होमबा? बबेखानि बेयो मोनसे बेलेग धरननि इस्यु। 6टा जनगोष्ठीनि ST होनाया बेयो जोंनि ट्राइबेल माहारिनि थाखायथ' माब्लाबा प्लास पइन्ट जानो हाखाया। आं बेखौ बर' मानसि हिसाबै बुंगोन, ट्राइबेल हिसाबै बुंगोन, बे माब्लाबाबो जोंनि प्लास पइन्ट जानो हाया। बाखि आयेना मा बुङो, कनस्टिटिउसना मा बुङो एबा क्राइटेरिया मा बुङो बेयो बिजिरगिरिफ्रा बेखौ बिजिरनानै जि खालाम, बेवहाय आंनो बुंनो गोनां गैया। नाथाय बर' मानसि हिसाबै जोंहा खहादों, आं बेखौनो बार बुंगोन, हाजारबार बुंगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा जेसेबांखिनि सापर्ट खालामबानो बेवहाय जोंहा खहादों। बिखां बुंगोन, बाखिखां बुंला। स' बिथाङा दिनै मन्त्रि मोननानै चरण बर' बिथांखौ मन्त्रि हिसाबै समायखिरा लाहोनो हानानै बिथाङा जोबोर गोजोननाय मोनदों आरो खुसि बाथ्रा बुंदों। आरो बिथाङा बुंदों 2022 इलेक्सननि थाखाय बिथाङा डिसेम्बरनिफ्राय स्टार्ट खालामगोन, माने बे पलिटिक्सखौ आरो। नाथाय डिसेम्बरालागै आरोबाव BTCआव माखासे मावनांगौ दङ, बै खामानिखौ एसे मावगोन, बिनि उनाव इलेक्सनाव ओंखारगोन, बेबायदि बिथाङा खोथा होबाय आरो। गोबां बाथ्रा बुंदों बिथाङा। बे बाथ्राफोरा थारैनो जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां साननो गोनांबो। दिनै एखे हारिनिनो लिडारफोरजों दैदेनजानाय पलिटिकेल पार्टिफोरा दिनै बेबायदि मोनसे गोरोबलायै थासारि आरो मोननैखौबो BJPआ माने फिदिंबाय थानो हादों, बे साननो गोनां। 28टा देरहानानैबो बिथाङा दिनै BJPखौ लानो गोनां जादों। माखासे BPF सापर्टारफ्रा बेखौ माब्लाबो सानाखैमोन। हाइकमान्डआ मिथिखागौ, नाथाय माखासे सिंनि लेभेलनि नेताफोरा मिथियाखैमोन, सानाखैमोन बेबायदि खालामगोन महिलारि बिथांखौ। स' दिनै आसरित आरो साननो गोनां।
जे 28टा देरहानानैबो बिथा दिनै बिजेपिनो मोनथाम हगारगोन आरो बिजेपिनि माखासे वार्डखौ बिथा दिनै बुंगासिनो थादों एसटि 9 बाथ्राखौनो बुं बायदिसिना बाथ्राखौनो बुं आरो बिथा मोनसे खोथा बुंदोंमोन उच्चेद अभियान बिटिसिआव माब्लाबो उच्चेद जानाय नङा बेबायदि बुंदोंमोन नाथाय बे बेसे सिमालागै सैथो जागोन बेखौ समाय खिन्थागोन So जेन जाया मानो आरो जुबिन गार्गनि बेलायावबो बिथा बुंदों जे मोनसे पार्क बानायगोन मुसुखा बानायनानै बेखौ पार्क बानायनानै होगोन बे बाथ्रा बिथा दिनैबो खोथाफिनदों हाग्रामा महिलारि सारा दिनैबो खोथाफिनदों बिदिब्ला लोगोफोर बुंनो गोनां बांद्राय गैला माने 1 टाका दी पेलाय 2 टाका लबाव जाने गिव एंड टेक बीपीएफ पार्टिया लबाव जाने दिबाव जाने निश्चय मन्त्री पाले तार पिছত स्पीकार दिले आरो दुजनকৈ एमसीएलए দিব हेतुए आरो ना गिव एंड टेक सो पलिटिक्सआव मा थायो गिव एंड टेकआ थाखायो बेथ' जाहैबाय मा जास्ट बिबान जास्ट इएम जास्ट स्पीकार नाथाय आन्दोआव मा रोखोमनि कम्प्रमाइज दङ बेखौथ' मोगथां बुंनाय नङा सिंनि कम्प्रमाइजआ मा मोननै पार्टिनि गेजेराव हिमन्त आरो हाग्रामानि गेजेराव मा कम्प्रमाइज जाना दङ बेखौ जों मिथिया बेखौ इलेक्शननि समाव मिथिगोन मा रोखोमनि कम्प्रमाइज दा इउपिपिएल नि थासारिया मा जागोन साननो गोनां जाबाय बिसोरो आंनि बादिबा ओंखारनानै फैनांगौ आं बेखौनो बुंगोन नङा होमबा बिथांमोनाबो ओंखारबोआखै दासिम दंबायानो दङ खारन होनखादोंमोन इउपिपिएल आउट बीपीएफ इन अब्लासो बेवहाय जागोन आरो बीपीएफ इन जागोन जेब्ला इउपिपिएल आउट जायो बे जाबाय हाग्रामा महिलारि सानि बाथ्रामोन आरो बिथाङा दिनै एन्ट्रि जाबाय दैट मीन्स थारैनो इउपिपिएल आउट जामारसिगोन नाथाय अफिसियेलि दाबो जों फोसावनायखौ नुवाखै बिदिब्ला लोगोफोर बेसेबां मा बुंबावनो नोंथांमोना हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ खोनाबाय चरण बर'नि बाथ्राखौ खोनाबाय आरो चिफ मिनिस्टार बिथांनि बाथ्राखौबो खोनाबाय बिदिब्ला बेखिनियानोसै आंनि रिएक्शना दैट मीन्स लबाव जाने दिबाव जाने तार पिছত एसटी 6টা জনগোষ্ঠীক एसटी दियात आमार कोनो असुविधा नाय कोनो आपत्ति नाय आमी सदाय समर्थन दि आहिसु बे बाथ्राखौ बिथाङा दिनै बुंदों जियानो जाया मानो जायखौ जोङो सानदों बेनो जादों आरो जायखौ जोङो नुनो थांगासिनो दं बेखौ जों नुगासिनो थागोन बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय सासे बर' मन्त्रि मोनबावबाय जोङो आरो गोबां मानसियानो बुंदों नाय हाग्रामा महिलारि सारनि जि गोहो जि पावार मास मोनसेयानो जायाखै नाथाय सासे मन्त्रि मोनबावबाय एकमायाव हानाय एजन मन्त्रि पाले माने অসম एसेम्बलित केबिनेट मन्त्री 6 माहर कारणे केबिनेट मन्त्री एजन पाले हेतु हल हाग्रामार असली पावार मानसिफोरा बुङो टाइगार इज बेक 26 कारणे মই আৰু এই যে ডিসেম্বৰ পৰা ওলাম নৱেম্বৰ মাহটো অলপ কাম কৰিম বিটিসিৰ কাৰণে বহুত কাম বাকি আছে আমাৰ ডিসেম্বৰৰ পৰা ওলাম আৰু কিন্তু এজন মন্ত্ৰী বহুত কম সময় পাব মন্ত্ৰী জাস্ট এনডিএ হুমাইছে যেহেতু ইয়াতো এটা পাৰ্টনাৰ হিচাপে মন্ত্ৰী হওক কিবা এটা শেয়াৰ থাকে কিন্তু হ'ব যেনেকৈ আমিও এতিয়া দিম বিজেপিৰ দুজন ইএম দিম আমি আৰু ডেপুটি স্পিকাৰ দিম আমি এনেকুৱা যিমান আপোনালোকে নাজানে আমি এনেকুৱা মানুহ বিপেফ দলে আমি এনেকুৱা লবও জানে দিবও জানে দুজন ইএম ঠিক হৈ গৈছে বিজেপিৰ লবও জানিব লাগিব দিবও জানিব লাগিব কথা এইটোৱে ইএম ঠিক হৈ গৈছে বিজেপিৰ হা বিজেপিৰ দুজন ইএম কোন ঠিক হৈ গৈছে বিজেপিৰ দুজন ইএম দি পেলাই মই এনে থাকা মানুহ কিবা এটা নলুৱাকৈ মই থাকা মানুহ নেকি ডক্টৰ কি হয় নহয় এইটো এই 4-5 মাহ মন্ত্ৰীৰ কাৰণে আমাৰ ইমান ডাঙৰ ইস্যু নহয় হয় পাৰ্টনাৰ হিচাপে এটা পৰ্টফলিঅ থাকিব লাগে থাকিছে কিন্তু 26ত দেখাও 26টোহে আছো এইটো আলোচনা আৰম্ভ কৰাই নাই মুঠতে আৰম্ভ হ'ব অহাকালিৰ পৰা আকৌ আৰম্ভ হ'ব নাই এনেকুৱা তাৰমানে আমি এনেকুৱা আপোনাক 1 টাকা দি পেলাই 2 টাকা লোৱা মানুহ মই জানে এইবিলাক চাব